तुझी बड़ी है मस्त मस्त तुझी बड़ी है मस्त मोजाथार हे आखे तेरी हे जारौ फुंनि समाव जारौ नायाखै बाल खोनानाबो नायहरलाय सना हे बेसारा बेसारा बुनो फैयाखैथ' मा मोनदों नोंसोर हा मा मोनदों हो जाग्रोनोबा मा मोनदों हिंजाव नुबानो एदावनाय सिख्ला नुबानो एदावनाय हिंजावफ्राबो खाफालाव बस्था बानायाखै दहाय नामा नोंसोरो आंनि खाफालनि पस्टारखौ नुवाखै गोजा आयाव मा पस्टारलै अबेबा पस्टार नोङालाय पस्टार थाखा दाथा सिख्ला नुबानो एदावगोन नामा नोंसोरो लाजि गैयिफोर अबमानिफोर बिब' बिनानाव गैया नामा नोंसोरनाव आया बिब' बिनानाव थाबालाय माथो जानो नों माबा आंनि बिब' बिनानाव जोंनि बिब' बिनानाव नामा जों बयखौबो बिब' बिनानाव सानना लाबालाय होमबालाय सोरखौथ' एदावनोब्रा नोंगोना नोङो सत्ताबा हाबा जाखानाय हिनजावखौनो नोंसोर एदावनो लाजिया नामा लाजिया ए नोङो हाबा जाखानायसो होमबा नोंखौलाय जों हाबा जानाय होनना माबायसा मिथिनांगौ मिथिबाला मिथि मानो एदावनांगौ नोंसोर आंखौ मानो एदावनांगौ आया से अर जोंग्लानायावसो आखाइ होफ्लांबायलै नोंहा नोंसोर सेंग्रा जाथिया मानो इदि सिख्ला नुबाल' मानो खालि एदावनाय आया नोंखौ मोजां नुनायखाय एदावदोंमोनब्रा हि मा होनदों नोङो मा होनदों आरो एदावबावदोंसो नों आंखौ मोजां होननानै नोंसोर बिब्दिनो नोंसोर सेंग्रा जाथिया हाबा जानायखौबो गारा सिख्लाखौबो गारा बयखौबो नांजोबगौ नोंसोरनो आयाव सयथिलाय नोंखौ हाबा जानाय होनना मिथियाखैमोन जोङो नोंखौ सिख्ला होननासो एदावदोंमोनहाय आया नोंहालाय मानोथो हाबा जानानैबो मानोथो सिख्ला बायसा थायो नों आंखौसो बुंनो फैदो हाबा जानानै सिख्ला जानानै आंनिखौसो आं सिख्ला बायसा देलाय नोंहालाय सोर सेंग्रा नोंहालाय मा बुंनो फैदो बेखौलाय जोंनि दाय नामा बियो नोंनिसो दाय नोंहालाय मानोथो हाबा जानानैबाबो सिख्ला बायसा थाद' नोंहासो हाबा जाखांनानैबाबो सिन्दुरबो गैया खाफालाव लोबो गैया आसानबो गैया आरो दखनाबो गानबावाखै नोंखौ सिख्ला साना माथो साननांगौ अह साला जोंखौसो दाय होनो फैदों गावानो सिख्ला बायसा देखायदों बडि लेंगुवेजखौनो जोंहालाय सेंग्रा मानसिखा आरो फाग्ला जागोनानो सिख्ला नुबा नोंहासो मानो हाबा जानाबो सिन्दुर लायाखै ओइ फाप्पिफोर नोंसोरनो आंनि सिन्दुर लानाय आंनि देलायनाय आं सिख्ला बायसा थायो दखना गाना जेरै देलाय नोंसोरनो मानो नांगौ सोर नोंसोरलाय आंनि हौवायानो जेबो बुङा आंखौ जेरै गोसो जेरै सानो नोंसोरलाय मा जादों आयौ नोंनि हौवायासो जेरै गोसो एरै थानो होयो जोंफ्रालाय माथो जागोन जोंफोरा नोंसोरबायसा हाबा जाखांबाय हिनजावफोरखौबो जोंहा नुनानै गोसोफोरा मायबा मायबि जालाबायोना जोंथ' मिथियाना नोंसोर हाबा जाखोन्दा होननानै जोंहासो ओरैनो टाइम लस जायो नोंसोर खेदावनानै सिन्दुरखौबो लायो होथेनासो लायो मोजाङैबो लाया ओइ दिपखोनाफोर आंनि सिन्दुरा खाथालाव दोङो नोंसोर नुवाखै नामा अबाव नुनांगौब्रा गाबादोसो खानायखौनो होथेना लाजोबदो सिन्दुरखौनो आं होथेयो मायो जेरैबायसा आंनि खानाय मडेला जेरैबायसा थायो नोंसोरनो बानांगौ साला धंगिफोर साला एनि टाइम हिनजाव सिख्ला एदावनायनि मुदावल' थाबाय थायो नोंसोरखौ दिननिफ्राय बेयाव नुबानो नोंसोरखौ गारां जोंनिनो भुल जाबाय दे जोंनिनो भुल जाबाय जोंनो निमाहा बिबाय दे सरि दिनैनिफ्राय एदावला दे नोंथांखौ आंखौ एदावनाय बाथ्रा नाङा आंखौ एदावनाय आंनि बादै बेलेग सिख्लाफोरखौबो जुदि आं एदावनानै साब्बि नोंसोरखौ सोबबाना सेन्टेल सोबाना थांफागोन आरो पुलिसाव सहैखागोन नोंसोरो पुलिसनियाव आयाव मा मालमोनब्रा बिलाय ओंलाय लोगोदा मा मालब्रा बिलाय एसेबां रांखिनि हौवायाबा माबायसा सहायना थायो बिसि मिथिगौ आयौ आं जानानैबालाय गोथाङैनो जानानै होगौमोनलाय आंखौलाय है साला जोंनाबो दिनासो गाज्रि जाबाय सालाफोरनि हाबा जाखांदा हिनजावखौ एदावना साला रायजाना थांबाय सनि नै बेलेगाव थांसै बेलेगाव आद्दा मारिलायनोसै दिनैनि दिना बे जायगाया जोंनि थाखाय लाखि नङा थांसै